स्वरूप सृष्टि प्रसार संसदनि 14थि बोसोरसालिया जथुमा 115थि मागि पूर्णिमा खुंफुंगोननि थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो दं। तामुलपुर जिल्लानि सेसाफानि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै फैगौ 23 फेब्रुआरि शुक्रबार खालाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाय स्वरूप सृष्टि प्रसार संसदनि 14थि बोसोरसालिया जथुमा आरो 115थि मागि पूर्णिमानि थाखाय सायनासालि जयग मण्डप बायदि लुफुंनाया 90% आवगायबाय। बेनिखायनो फैगौ 23 फेब्रुआरि शुक्रबार खालाराव ज्योति स्वरूप सिबियारि गासै रायजो राजाफोरखौ दोलै नोगोरै फैनानै बाहागो लाफैनो गुरैयै खावलायहरदों खुंफुं आफादनिफ्राय। मिरु ब्रह्म धर्मथ' नङा जाहैबाय जोंना स्वरूप सृष्टि प्रसार संसद। दा 115थि मागि पूर्णिमा आरो बेनिफ्राय 16थि स्वरूप सृष्टि प्रसार संसद नर्थ इस्टनि जानो गोनां नैबे 23-24 लादोंमोन जोङो। बे गासिबो हाबाफारिया 90% आग बारायबाय। दा बेवहाय जोंनि दुखु गोनां फोरमायनो गोनां जोंहा हदौ ब्रह्म धर्म परिचालना कमिटि आरो बेनिफ्राय स्वरूप सृष्टि प्रसार संसदनि जे क'अर्डिनेशन कमिटिया एंगार हायै जाहोनाव जोंनि नैबे 24 अर्थात मागि पूर्णिमा बेखौ क'क्राझार ग्रीन फिल्डआव गाजा गोमजायै खुंनो नाजादोंब्लाबो जोङो नैबेहाय जोंनि सेसाफानि अर्थात गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव बेवहाय जोङो गाजा गोमजायै सानसेयैबाबो संसदनि बिथोन बायदियै आबुङै खुंफुंनो नाजाबाय। बेनिखायनो जोङो अर्थात आङो आरसि बा रायदाव आफादनि जानानै गासैबो जोंनि ज्योति स्वरूप सिबियारि आइ आफामोनखौ खावलायहरो जाहाथे आइ आरो आफामोनहा 23 खालार अर्थात 23 थारिख खालि फुङावनो जिहेथु जोंनि प्रग्रामा जासिगोन बा अखण्ड जगखौ प्रज्वलन खालामनानै जोंनि शास्त्र मेल बा भक्त मेलखौ मोनायाव लांदों। दा बेनिखायनो आं शास्त्र मेल बा अखण्ड जगखौ लानो थाखाय जोंनि सा सानजा ओनसोलाव थानाय बा ज्योति स्वरूप सिबियारि आइ आफामोनखौ गले गले खावलायो जाहाथे बयबो बाहागो लाफैनानै नैबे 23 थारिखनि स्वरूप सृष्टि प्रसार संसदनि जानो गोनां हाबाफारिखौ आबुङै महर होयो आरो गाजा गोमजायै फैनानै जोंनि रायदाव आफादखौ हेफाजाब होयो। बिनि थाखाय आं खावलायहरबाय जाहाथे मोनफ्रोमबो आन्सलिक जिल्ला प्राइमारिनि भक्त आइ आफामोनहा गाव गावनि बेसेन गोनां समखौ एंगारनानैब्लाबो सानसेनि हाबाफारि जिहेथु लानानै दङ बयबो मिथिखाबाय। दा बे हाबाफारिखौ जाफुंनो होफैयो आं बेखौ खावलायनानै आंनि बिबुंथि फोजोबबाय। सानसेल' जासिगोन नामा? सानसेल'। साननैनिफ्राय सानसेयाव लाबोफिनबाय? औ।